गोब्राब नङा जेबो संसाराव नों एसे गोहोथ' खालामलाय। सिमाङा सोलायगोन मोगथाङाव नों एसे जुजिनाथ' नायलाय। बारहुंखाया अराय बारबाय थाया, खैफोदाबो अराय थाबाय थाया। जाफुंगोन सानसे थांखिया नोंनि, नों एसे नाजानाथ' नाय सिमांखौ नोंनि। जिउ लामायाव खनसे गोलैनायाबो गोनांथि जायो, अब्लासो जों गावखौ सामलायनो सोलोङो। आवगायो जेब्ला आखाइ गोब्राब थासारियाव सोरनिसिमबा, अब्ला जोंनि आंगोआ सोर बेखौ मिन्थियो। खाफाल, आखाइनि रेखा आरो गुबुनखौ दाय मानो होनो? जेराव सिमाङा जोंनिनो, अब्ला नाजानायाबोथ' जोंनिनो जाखानांगोन ना। बुंना हो खैफोदखौ आरो एसे गिथावना जाबावनो, बुंना हो गोब्राब थासारिखौ आरो एसे गोरा जाबावनो। सों सुनो सानदों नामा नों आंनि गोहोखौ, अब्ला बुंना हो अख्रांखौ आरो एसे गोजौ जाना होबावनो। मानसिया गिदिर जा एबा फिसा, गोजौ जा एबा गाहायानो जा, बे जेबो गोनांथि नङा। बिनि खामानि एबा बिनि जारिमिनासो गिदिर जानांगौ। आवगायलांबाय था नोङो थांखिनि लामाजों, दिनै नङा मालाबा सानसेथ' मोनहैथारगोन। जिउआव जुदि माबाफोर मोनफुंनो लुगैदों, गोसोखौ सोलाय थांखिखौ नङा। दुखु जारला आरो गोब्राब थासारिनि गेजेरजों जाय आवगायलांदों, संसाराव बिसो सिनायथि मोनदों। जाय हरनि दावहाजों देरहानो हादों, सानजा फैसालियाव सानजाना बिसो ओंखारदों। गुबुना नोंनि फारसे नोंखौ मा सानगोन, बेखौबो जुदि नों सानगोन, अब्ला गुबुना नोंखौ मा सानगोन? गिसुला सुबुङा थासारिखौ गिनानै गावनि थांखिखौनो सोलायलाङो, आरो गोहोगोरा सुबुङा गावनि थांखिजों गासै थासारिखौनो सोलायलाङो। गावनि सायाव फोथायनाय थाबासो जिउआव नाजानायखौ मावफुंनो हायो। गुबुननि सायावथ' जेब्ला जों थैयो अब्ला बानजानो गोनां जायो। खामानि बिब्दि माव जे संसाराव सिनायथि मोनलांथों, थाबाय बिब्दि जे संसाराव आगान थालांथों। जिउखौथ' बारहोहरो बयबो संसाराव, जुदि गोहो दंबा बिब्दि बारहोहर जे नोंनि जिउआ सोरनिबा बिदिन्थि जानो हाथों। जिउआव खैफोद फैबाथाय गिनानै थाद'नो नाङा, गोलैनानै सिखारफिननायासो जिउआव नाजानायखौ जाफुंनो हायो। नोंनि सिमाङाबो मोगथां महर मोनगोन, सानसे संसाराव नोंबो सिनायथि मोनगोन। बै समखालि नोंनि सुथुराबो नोंखौ बाख्नायनो गोनां जागोन। सिमाङा जाफुंगोन सानसे नोंनि, नाथाय बिनि थाखाय दिनैनि रंजानायखौ दोनथ'नानै नों दिनै गावखौनो बावसोमनानै थांखिखौ नाजानांगोन। जाय सिमांखौ जाफुंहोनो गोहो लाखियो, बियो गासै गोब्राब थासारिजोंबो जुजिलाङो। जेब्ला संसारा नोंखौ होनगोन नोंजों जेबो जानाय नंला, बै समावबो नोङो थांखिखौ मोनफुंनो गोसो गोरबोजों नाजालांनांगोन। जोबनायाव जोंनि जिउआ खेबसेल' आरो बेसेन गोसा, बिनिखायनो जों बे जिउ मोनसेयाव गावनि आरो लोगोसे बिमा बिफानि सिमां मिजिं, हास्थायनाय आरो थांखिखौ जाफुंहोनो गोसो गोरबोजों नाजानांगौ। गोजोन्थों।